Hello guys, Nobin Brahma YouTube channel नोंथांमोनखौ बरायबाय। मोनसे गोदान भिडिअ आपलोड लाना फैदों। बे भिडिअ जाहैबाय नोंथांमोननि थाखाय जोबोर गोनां। माने जायफोर दासिमबो माने कम्पानियाव खामानि मावनानै माने मासाव दरमाहानिफ्राय 1% दाननाय फैसाखौ माने PFनि फैसाखौ नायनो रोङाखै बा नायनो हायाखै बा चेक खालामनो हायाखै। दा नोंथांमोननो आं बेखौ देखायनो सानदों माने PFनि फैसाखौ माबोरै चेक खालामनाय जायो। अलरेडि दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना दा नायनो हासिगोन। बिदिब्ला भिडिअखौ नायनो हासिगोन। दा आंनि भिडिअआव आंनि चेनेलाव जायफ्रा गोदानै जइन जानाय बे बिथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। मानो होनोब्ला आं आरोबाव गोदान भिडिअ माने आपलोड लानो हायो। दा नोंथांमोननि हेल्प मोनबासो आंबो लाबोनो हागोन। दा भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामसै, जागायजेनसै। गिबियावनो दा नोंथांमोना गुगोलाव लांनायनि उनाव नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय हम मेम्बाराव नोंथांमोना क्लिक खालामना हो। हम मेम्बाराव क्लिक खालामनायनि उनाव नैबे हम मेम्बार सेकेन्ड स्टेपनि हम मेम्बाराव नोंथांमोना क्लिक थुनानै होबानो जाबाय। थुनानै होबाय, दसे सम वेट खालामबानो जाबाय। मानोना एसे स्ल' जादों नेटआ। लोगोफोर दानिया नै नुजाफैबाय। नोंथांना अलरेडि एक्टिभ जाखाबाय जानांगौ। एक्टिभ जाखाबासो नायनो हागोन। बेवहाय नोंथांना आधार कार्ड आरो पेन कार्ड, पासबुक लिंक खालामजोबनांगोन। बिनि थाखाय आङो आरोबाव नेक्स्टआव गोदान भिडिअ लाबोबावगोन। दा आंनिया अलरेडि एक्टिभ दंखायो हिसाबै आङो दा UN नाम्बारखौ होनोसै आरो पासवार्डखौ होनोसै। ओमफ्राय बिनिफ्राय नैबे केपचाखौ होनोसै आङो। केपचाया जेरै दं एरै होनांगोन। आं दा केपचा होगासिनो। केपचा होनायनि उनाव साइन इन खालामदो। अके। दा बेनिफ्राय बे ग्रीन कालारनि लेटार दङ, बेयाव लेटार क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना दा बेवहाय हम नुगोन, भिउ नुगोन, मेनेज नुगोन, एकाउन्ट नुगोन, अनलाइन सार्भिस नुगोन। बाहाय मोनबा रोखोमनि दङ। मोनबायाव बहुतथा रोखोमनि सिङाव दङ। दा नैबे भिउआव थुनांगौ जाहैबाय। नोंथांमोना जुदि PFनि बेलेन्स फैसा चेक खालामनोब्ला नोंथांमोना नैबेयाव थुनांगोन जाहैबाय। भिउआव थुनानै जोबथारनाय नैबे पासबुकआव नोंथांमोना टिक खालामनांगोन। पासबुकआव टिक खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि UN नाम्बार आरो पासवार्डखौ होनांगोन। दा आङो होबाय आरो बिनिफ्राय नैबेखौबो माइनास खालामनांगौ। माइनास खालामनायनि उनाव बेसेबां जायो बेसो आरो। दा फैबाय, आं माइनास खालामबाय। दा बेयाव नोंथाङा मोनबेसे कम्पानियाव खामानि मावनाय नैबेखौ नुबाय। दा आङो जोबथारनायाव आं मोनसे कम्पानियाव लास्ट मावगासिनो दं आरो बे कम्पानिनिखौ आङो चेक खालामना नायगोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे जोबथारनायाव क्लिक खालामबानो जाबाय। भिउ पासबुक अल फुल, नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय।
बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नुगोन आंनिया दा बेवहाय दङ टटेल इ-बेलेन्सआ 10,466 10,466 टटेल इयार बेलेन्स 5,471 टटेल बेलेन्सआ जाहैबाय 15,937 दा लोगोफोर नोंथांमोना नुबायब्ला निस्सय नायनो हासिगोन आरो आंनि भिडिअखौ अननानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ आपलोड खालामबाय थानो हायो लोगोफोर बिदिब्ला थेंक्स